So hello जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोननो आं माखासे इम्परटेन्ट निउस लाना फैदों। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन। नोंथांमोना बेबायदिनो निउस मोनबाय थानो थाखाय आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनखौ थुना लायोबानो जाबाय। नोंथांमोना बयनिख्रुइबो गिबियै मोननो हागोन। स' दिनैनि गिबि निउसआनो जाहैबाय आसामाव लकडाउनखौ बारायनो हागौ जेब्ला नोंथाङा ससियेल डिस्टेन्स आरो नोंथाङा मास्क गानाब्ला आसामाव लकडाउनखौ बारायनो हागोन। दा आनलक 3 सोलिगासिनो दं। आसामाव दा आनलक 3 सोलिगासिनो दं 31 आगष्टसिम आरो बेनि उननिफ्राय 15 साननि गेजेराव जुदि नोंथाङा मास्क गाना आरो जुदि नोंथाङा ससियेल डिस्टेन्सखौ मानियाब्ला बे लकडाउनखौ बारायफिननो हागौ होनना बुंदों। मानोना दा आसामाव जेरैबायदि मास्क गानाखै बेनि जाहोनावनो कर'ना भाइरासआ पजिटिभआ गोबांनिफ्राय गोबां ओंखारगासिनो दं। आरो नैथि निउसआनो जाहैबाय मैया अन्ध्र प्रदेशआव पेट्रल पाम्पआव अर नांदों। ट्राकआ जेब्ला थाव सोनो फैदोंमोन अब्ला थाव सोनो फैनायाव ट्राकनि साखाया बेरफ्रुनानै पेट्रल पाम्पआव अर नांदों। साखाया बेरफ्रुनायावबो अर नाङो अब्ला साननानै नायदो जोबोद गाज्रि जादों आरोना बियो। ओरैनोथ' पेट्रल पाम्पआव बिरि सिगारेट बेबायदि सोबनो होखाया, नाथाय बे साखा बेरफ्रुनायावबो अर नांदों आरोना जोबोद गाज्रि जादों बियो। आरो दिनैनि थामथि निउसआनो जाहैबाय मैया आसामाव सानसेयावनो कर'ना भाइरास जानानै 9 सुबुङा जिउ गोमादों। स' बेयो जोबोद गाज्रि जादों। आसामाव मैया सानसेयावनो 9 सुबुङा जिउ गोमादों कर'ना भाइरास जानानै। गासैनिबो एजफोरा बैसोफोरा जाहैबाय बांसिन बे 9 थैनायनि बैसोफोरा जाहैबाय 50नि आबजोब गासैबो सासेल' दङमोन 40नि गाहायाव, नाथाय गासैबो 50नि आबजोब माने एसे बैसो जानायफ्रासो थैदों आरोना मैया सानसेयावनो 9 जोबोद गाज्रि जादों आरोना बियो। आरो दिनैनि ब्रैथि निउसआनो जाहैबाय आसामाव बास गारिखौ सालायनो होबाय। नाथाय बास गारि सालायनायबो माखासे रुल दं, जाय रुलखौ नोंथांमोना जाय सालायग्रा बिथांमोना रुलखौ मानिनांगोन। रुलफोरा जाहैबाय नोंथाङा जेब्ला बास गारि सालायगोन अब्ला बास गारियाव सालायब्ला नोंथाङा 50%ल' दिखांनो मोनगोन, 50 जौखोन्दोल' अनलि दिखांनो मोनगोन बे बासाव। हमनानै ला जेब्ला नोंथांनि बासाव 100 जन मानसि गाखोनो हायो अब्ला बे 100 जन मानसि गाखोनो हानायनि जायगायाव नोंथाङा अनलि 50 सा 50ल' नोंथाङा बेहाय दिखांनो मोनगोन। नोंथाङा सा 50 100 दिखांनो मोननाय नङा। आरो बेजों लोगोसेनो बेहाय ससियेल डिस्टेन्सखौ नोंथांमोना मानिनांगोन बेहाय। आरो जाय बास गारिनि मालिक बिथाङाबो बेहाय ससियेल डिस्टेन्सखौ मानिहोनांगोन, अब्लासो बे गारिखौ सालायनो मोनगोन। आरो दिनैनि बाथि निउसआनो जाहैबाय जोंनि आसामाव दासिमबो दैबानाजों मोनथाम डिस्ट्रिक्टआव दं, दैबानाजों साग्लोबनानै दं दासिमबो मोनथाम डिस्ट्रिक्ट। बे डिस्ट्रिक्टफ्रा जाहैबाय धेमाजि, लखिमपुर आरो बाक्सा। बे गंथाम डिस्ट्रिक्टआव दासिमबो जोंनि आसामाव दैबानाया जोबनो थाङाखै। स' बेयो जोबोद गाज्रि। जोंनि आसामाव दासिमबो दैबानाजों साग्लोबनानै दं, जोबोद गाज्रि आरोना। स' लोगोफोर भिडिअआ बेसेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, हाजासे गुबुनफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय। आरो नोंथांमोना गिबियै बेबायदियै भिडिअ मोनबाय थानो बायदि खौरां मोननो थाखाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। अके लोगोफोर, बाय बाय।